53 এটু মাইনাস করলে হয়ে যাব ও ফাইকানরক হেনকে বাহাই তংবাই তিনি जों सालायबोनाय WhatsApp इउनिभार्सिटिनि हयते ग्रेजुएशन अंगै हाइनो हाइ फेमास अंजाक बरक मुनुसुरकनि कक रंग तैयै नुकमा अनेक बांखा ता बुगलातै सायावै तंमानलिया त्रिपुराओ আজকে হারামি মানুষক তঙ্গনে হিনি ওয়ানসুগি মানিয়া গিও মানে সানা থাঙ্কি তো আমরক জত্তা হাওয়াসনি পূজারি মাংসে আজকে হাওয়াস গোনাं বাংবাইখা যে বরক অ হাওয়াসনি বাগিনো সাকনি মুখাং সাকনো সকপ্রলাই তংলাयो ফিউচারনি বাগै कुनु वानसुगलाया बरक अ हावास गोबांनि बागै आबोतो नंनि लाइफ नंनि इच्छा हाइफानो किसा फ्यूचर नबो वानसुग बायदेता चुटियारक नरक नंनि प्राइवेट लाइफ चिसापन उंतलाया अपना कुनु साना मुचुंगिया बट तामुनिले अपना पब्लिको कारेवै रिलाइबा बन्दै माइंडसेट हिनो आबो मदर चुद्रक निजनि जीएफनि फोटो भिडियो सानै मानमानि उलके भाइरेल खाइरिबायो ताबुक बाक्सा बरक कमेन्ट्स खायानो आमरक बो असले भाइरेल खाइजा गयाना हिनै साइमानो आं नौनसले अनेक साइमानो वालाइके ब्रेकअप अंके कुनु आबहाय भाइरेल खाइना नांगो हायदे जे आबहाय वानसुंगै रक पुरा आसुद्दा बसानरक हिनके फाइदि अ कक नो लेफ्ट साइड तुनिवै राइट साइड थंलाइसिनाय नुकबै खिनानरक तो अ संस्कारी टिउसन मास्टर ते स्टूडेंट नि फेरा नांलायमा रकनो निजिनि स्टूडेंट रकनो सिरिसे फियक बायलिया ताबुखे आ वीडियो नो नुगै बेलेखिन वानाखा आमो हाके मां डेली टिउसन परि तंखाले आ बुरै सालसाफ्रा टपार नाय चेहरा नुगै तो आ बुरैनो निब्बि हिनि सावैनो मान तंगो निब्बितरि से बिनि आजके हावास ते बिनि हावास पार्टनार बो बिनि साइ ते 10-15 बोसोरनि अकरांगानो वीडियो बिनि हावास पार्टनार नि मुखां तो नुगजागिया हाइफानो खरकसा निब्बिनि टिउसन टीचर से हिनके तो आबो एज डिफरेंट 10-15 बोसोरनि इंनायनो साना थांके अ निब्बिबो गराक नटा बाप आ निब्बिले सालसाबन टिउसन मिस खायाना बाहायके टिउसननि मास कावै थां ब्रक सासला मार गयाना ते आ टिउसन टीचर नि मकसद बो अबाहायनो अंगना जे सालसा निजिनि स्टूडेंट नो जालो कुसारिनाय हिनै वानसुगिनो बो टिउसन टीचर अंखना सक्सेसफुल टीचर ता इहे आम बो मुखां बाय निजिनि स्टूडेंट नगो लाइन रिवै आमतै रक अंगै तंगरा खाइनो और ट्यूशन मुंगनो पूरा अपवित्र स्लामरी खबले बरक टाबुक ट्यूशन मास्टर हिनी वार्ड खना केनो और लुपचा मास्टर नि सिन रगनो से सिकां मुइतु मादाना ते और लुपचा टीचर न पूरा साबधान इंडिया नि बिग फैन इंगना हायमा तंगो आं साबधान इंडिया नायमां बिनि माइन बो सेम अब हायंगी थांगाता साबधान इंडिया तो साना थांगे काइसा सेक्स स्टोरी छे ते और टीचर आजके शयतान बो आ वीडियो बिनि मुखांनो के फुनुकतेया दैट्स मीन फ्यूचर नि बागै प्रिप्लान खजकते बिनि आमो आचमसा और निब्बिबो बाय ट्यूशन न फरिना फालियाना बोजे सानमा और निब्बिबो न रिलियाना हिनके बा इको वायरल खाइरि जाकाता लास्ट के अब हा जराव वायरल खाइना बगैनो बो वीडियो रेकर्डिंग खाइना रगो 53 এটু মাইনাস করলে হয়ে যাব टू माइनस खाइकेन अंगै थांनायफो यांले बबिनि आलुहा कसनसे माइनस खाइरिवै तनिउ आसक मुसुक रंगनले बिजनेस के अने काम न मास्टर बाबुनि टिउसन फोरोंथानेबो रांमानदि ते स्टूडेंट बायबो माइनस खाइलायदि सरकारि चाकरि मानियाफानो बो अनेक खुसिबो तंना आं जे बुजिमानि हे डार्टी मान गोनां रक आनि अ कंनो खनावै ता मनरक बुरे टिउसन टीचर अंगै अबहाय बिजनेस रक खाने रखिनि वानसुगै तंबाय केनो अबहाय रक टाउन सुगै दिफियाबा मानजाके मुखां फुरुकना जागा टंगला मास्टर बाबुनि लुपचा बाबु हिनि सिनि जागा ना फुरुके ओ बिहि अखरां कारै किस हिनै से सावै टंगवा बला साबो आमो बो सेरेक के टिउसन नि मुंगै फाक सनसे चलै टंगसि व जागाव ओंखांका अबनतै आसिकनो टाबुक अयनो जागाव बाहार लाइबुनाय अमरमनो कारै बटाइबो अमहाय टाइप नि गोबांमा भिडियोस रक भाइरल लंगै टंगु हाइफानो डाइरेक्ट वीडियो तो जगाव आं प्ले खाइमांगला टांगै के यूट्यूब अबाहिरनो एलाउ रिया हाइफानो अ भाइरल वीडियो नि स्टोरी रंनो सावै खोनारिनाय हाइफानो आनो सेक्स स्टोरी टेलर रक हिनि टाउन सुबाय दिफियाबा आं अर वीडियो प्ले खाइमाननि बगैसे योग्या अंगै सिकां स्टोरी रक सावै आकवै रोज खाइना नांगै टंगो हिनके अमंखा क्रक्सा निब्बिनि काहिनी बो आ वीडियो बिनि सिलानो टी-शर्ट ठुगै फुनुगै टंगो आमो बो लाइव वीडियो कॉल तै टाम फुनुक आमो तो साइना मानबायखना हिनके बटै तामसा सियालनो से बिसास खायै नों आनिमो मांसो बुचुनो नारक तनगले हिनि क्लां थांगो हिनके तो अवस्था रकबा बेहाल लं सिनायबले ऑब्वियसली स्क्रीन रिकॉर्डिंग खाइनारक सिजाका आबुनि उलो वायरल खाइरि जाका वायरल एंगमानि रिजन तो नरक सावैनि मानबायखना इहे त्रिपुराव ब्रने आसे क्रिमिनल माइंड छाप्रे बयरक आसायबाय काहिनो ते ओ बुरि रकिता म आसिक मकल खलबै बिसास खायै आमतै रकनो फुनुक टंगबा आरे आसिक न फुनुकना मुसुंखे रूम बिसिंगो फुनुकला जिता बिसिक नायमान नायलादि बाफुरो बिसिक फुनुकना मुसुं फुनुकदि बाफुरो हनके तेइसा बाक्सा बरक रंनिखे रूम बिसिंगो साका बाका इंलाइजाक वीडियो रक सिरिसे भाइरल इंगै टंगबायो आमतै खाइलेमा रंनो सिरिसे रेकॉर्डिंग रक खाइना रगो आबुनि उलके ब्रेकअप लाइकेनो भाइरल खाइरि लाइकवाटा ऑल लोकल पर्न स्टार रंनि कक रकनो साना हामलिया
Please stop khaide. Tapa tap jorao video recording khailema rokno. Nongni kahamni bagano sawi tongangmo. Te kaisa kok. Duniao phatsa kebno bisasta khaide. Haya ke salsa nang tera kotor dera nai. Asikno. So bye.